प्रथमावनो मिडियानिसिम आंनि साबायखर जासिग्रोबाय। जोंनि मागथाइगाव गामियाव जोङो गेलेग्रा फोथाराव जोङो देग्लायजों खेबथाम जाबाय बैसागु फोरबो फालिनाया। जोङो बे बैसागुखौ जोङो अपेन फिल्डआवनो जों रायजो राजानि हेफाजाब लानानै जोङो गोदान बोसोरखौ बरायनाय मुङै जोङो एडभान्स बैसागुखौ फालिबोबाय थादों। जोङो बैसागुखौ मानो फालियो बेखौ जों मोनथिया जे बबे समनिफ्राय फालिबोदों। बैसागु होनबाथाय जों रंजानांगौ मोसानांगौ बेखौ जों मिथियो। जोङो जिखुनु जायखिजाया जोङो रंजानायजोंल' फोरबो फालिनाया जाया। बेनिखायनो जोङो अपेन फिल्डआव जोङो रायजो राजाखौ लानानै जोङो सिस्टेमेटिकै जोङो बैसागु फोरबोखौ जों फालिनो लानाय जादों। आरो जोङो बे बैसागु फालिनायाव जोङो बिदिनो गोदान बोसोरनि मुङै जोङो फिरफिला दिखांनाय जायो। बेनिफ्राय पेन्डेल अपेनिं खालामनाय जायो। आरो बेनिफ्राय जोङो उन्दैफ्रा गेदेरखौ सनमान होनाय आरो गेदेरफ्रा उन्दैखौ अननाय मोजां मोननाय बिदि जासिनानै जोङो बिदिनो गोबां गामिनि गोरों गोरा रायजो राजाफोरखौ सानै साथामसो सायख'नानै जोङो रायजो राजाफोरखौ एसे बैसागुनि सोमोन्दै मिथिहोनो थाखाय जोङो बिबुंथि लाखिहोनाय जायो। आरो जोङो देग्लायनि बोसोराव जोङो गुबुन गामिनिफ्रायबाबो माखासे रोंगौथि गोनां मिथिनो हानाय गोबां बाथ्रा मिथिनो हानाय बेक्तिफोरखौ जोङो थांखिनानै जोङो बे बैसागु फोरबोआव बाहागो लानो थाखाय खावलायहरदों। बिथांमोनहा जोंनि बे बैसागु फोरबो फालिनायाव फैनानै माखासे जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव माखासे सुबुरुन होलांगोन होननानै जों मिजिंथिदों। बेनि थाखाय जोङो आलासि हिसाबै लेंहरदों। बे बैसागु फोरबो फालिनायाव जोङो मोसानाय मेथाइ खननायनि जों बादायलायनाय कम्पिटिसन जोङो खालामबोबाय थादों। देग्लायबो जों खालामगोन मोसानायनि कम्पिटिसन। आरो बहायबो कम्पिटिसना ग्रुप डेन्स, सिंगेल डेन्स, डुवेल डेन्स बे रोखोम थागोन। बेबादिनो जोङो कम्पिटिसन मोसाहोनाय जागोन। जाहाथे भबिष्यताव जोंनि बैसागु फोरबो फालिग्रा समाजफ्रा जाहाथे इयुनाव मोजां रोखोमै साबसिनै मोसानो, मेथाइ खननो, दामनो देनो रोंहैयो। बेनि थाखाय जोङो बे हाबाफारिखौ जों लानाय जादों।